नोंगौ थारैनो जोंहा केस हिसाबै UAP एक्ट 58/2025 बेवहाय जोंहा साब्रै दङमोन। साब्रैयावहाय दिनै पहर नार्जारी बिथाङा उदां जानो हाबाय आरो साथामा गुबुन गुबुन केस थानायलाय बेल मोनदोंब्लाबो उदां जानो हायाखै। मानो होननानै बुङोबा जोंनि दानेश्वर बिथांनिया कुसुगाआव दङमोन, ओमफ्राय अनन्त स्वर्गियारी बिथांनिया क'क्राझाराव दङ आरो गजेन बिथांनिया आधार कार्ड गैयैलाय बिथांनिखौ लाखिथ'नाय जादों। नाथाय बेल हिसाबै जोङो मोनजोबनो हाबाय। दिनैनि समाव बिथांमोनखौ जिहेतु जेलनिफ्राय गनाय बे सहाय सुबिदा बेयो जेनेबा माबायदि जाना फैदों? एक्सुअलि बियो जोंहा NIA केस हिसाबै गासै 9टा केस दंमोन। बे 9टा केसआवहाय बिथांमोना गोबाव सम थानांबाय। दिनै आन्डार ट्रायेलावनो 10 इयार्स बिथांमोना रिग्रेस जेल जानांदों। बिनि उनाव बेखौ प्रसेस खालामनानै दिनै BTR सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम जोङो खावलायनानै XNDB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जों गोबां सावरायदों। बिथांमोनखौ लानानै जों मेम'रेन्डाम होदों जे जेलनिफ्राय माबोरै जों बिथांमोनखौ उदां खालामनो हागोन बा उदां अखाराङाव जों मारै मोनबोनो हागोन। बेबायदि जों गोबां खेब BTRनि चिफ मानाव गेदेर जोंहा चिफ सार प्रमद बर' सारजों जों रायलायबाय। बिनि उनाव जोङो EM फेरेंगा सारजोंबो रायलायबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा सारजोंबो जों रायलायबाय गोबां खेब। बिनि उनाव रायलायै बेखौ स्टेटनिफ्राय सेन्ट्रेलसिम दैथायहरनाय जादों। सेन्ट्रेलनिफ्राय जिल्ला आसामाव लाबोनानै जिल्ला बोखावनानै हरनाय जादों। दिनै बेबायदियैनो जोङो गिबि खेब हिसाबै मुसलपुराव जों मोननो हादों। नैथि खेब हिसाबै जोङो क'क्राझाराव, थामथि हिसाबै जों दिनै क'क्राझाराव मोनदों। ब्रैथि हिसाबै जों दिनै बिश्वनाथ सारियाली डिस्ट्रिक्ट सेसन कर्टआवहाय जोङो दिनै जाफुंसारनो हाबाय। बेबायदिनो जोङो आरो मोनसेल'सै दिनै तेजपुरावहाय सानैल'। मथा मथि जोबनाय लामायाव सफैबाय फैयै जोंनि XNDBनि बिथांमोना जेसेबां दंमोन। दिनै सासे बिमाया गोबाव सम 10 बोसोर सासे गथ'नि मोखांखौ नुवाखैमोन। दिनै जयैनो ओंखाम बोथिसेबाबो मोनजाहैसिगोन। सासे गथ'आ गावनि बिफाखौ बिफा होननानै गाबज्रिनो हासिगोन। दिनै गोबां दुखुनि गेजेरजोंब्लाबो माने सुखुनि मोदै बोहैदों बिथांमोननाव। थारैनो जोङो XNDB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जोंनि एडभकेट मानगोनां उकिल AK भट्टाचार्य सार, एडभकेट शब्द राभा सार, एडभकेट रुपजित दे, एडभकेट कनकन कलिता आरो एडभकेट जोंहा दीपान्जलि कलिता, जों बिथांमोनखौ धन्यबाद होयो। बिथांमोना जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों बेखौहाय बेल मोनफुंनायाव हेफाजाब मदद होबाय। आरो लोगोसे जोंजों XNDBनि जेसेबां मेम्बारफोर दङ बिथांमोनाबो दुखु खस्थ' लाबाय। लोगोसे फेमिलिफ्राबो दुखु खस्थ' लाबाय। दिनै सान हर खाथिनानै जोङो जाफुंसार होनो हादों।